ओवर एक्टिंग माखौ बुंनो मिथिबायना फिसा फिसा रावखौ लानानै ओरैनो एकदम गेदेर इशु खालामनायफोरखौनो बुङो ओवर एक्टिं दा बे ओवर एक्टिंआ सोरनि बागै बुंदों आं बेखौ रावनिबो बागै थांखिनानै बुङाखै आं गेजेरावनो बुंदों सोरबा सासेखौ आं स्पेसियली थांखिनानै बुङाखै दै थ' ओवर एक्टिंआ जाबाय मा मोनसे इट्स अ काइन्ड अफ नेचार मोजां मोनलायो सोरजोंबा ओमफ्राय जुलि जालायनाय सोरजोंबा जानोबो हागौ ओरैबायदि मोनसे खोथा नाय जन गाज्रि बिथांजोंबो बिराद माबा फेन फलोइं दं नङा होमबा दा बिथांनि बागैबो आं माबा मोनसे गाज्रि बुंनो हाया बा प्रितिनि बागैबो आं गाज्रि बुंनो हाया आरो गाज्रि बुंनायनि थांखिबो गैया आंहा दै टपिकआ बे नङा दै एक्चुअलि व्हाट इज हिज फादार आई एम नट टकिं अबाउट हिम किन्तु दिनैनि जितु आंनि भिडिअ लाबोनायनि रिजन थांखि बे जाबाय मा जन गाज्रिया हाबा जाबाय जायाखै मा खोथा दं एसेबां बोफ्लाव लबरबादि बोफ्लावनानै बाथ्राखौ गोलाव खालामनायनि मा कारन दं नङा होमबा बेवहाय मा कारन दं ससियेल मिडियायाव जे बेखौ एसेबां मानि बोफ्लावगासिनो रावखौ नङा होमबा हाबा जाबायबाबो जाबाय हाबा जानायबाबो गोरोन्थि राव नामा नङा होमबा ओमफ्राय हाबा जायाखैबाबो जायाखै हाबा जायैयाबो माबा मोनसे गोरोन्थि राव नामा नङा होमबा बेनि गोसोना माला जायो माला जाया बेनि खोथा हाबा जाबायबो जाबाय इट्स अके किन्तु आंनि बुजिनायावबो जन गाज्रि बिथाङा हाबा जानाय एनिफ्राय जन गाज्रि बिथाङा मोनसे राव बुंदोंमोन आरो जे बिथाङा हाबा जानायनि सिगाङाव बिथां मिन्स वाट आं सोरनि बागै बुंदों होननानै बुङोब्ला प्रिति नङा होमबा एमजिनि वाइफ बिनि बागै बुंदों आं बिथाङा लायो हाबा जानायनि सिगाङाव 3 years 3 बोसोर जन गाज्रि बिथांजों रिलेशनशिपआव दङमोन इट्स अके नङा होमबा बेबोथ' गिदिर खोथा नङाना रिलेशनशिपआव दङमोन इट्स अके ना नङा होमबा एनिफ्राय दा जिहेतु भिडिअ बानायनाय आंनि थांखिया जाबाय दिनैनि बे जे नोंथांमोना नङै फाङै बाथ्राखौ मानो इसिबां फोलावो एनिफ्राय जन गाज्रि बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बुंदों आरो माने मा बुंदों आरो बिथाङा प्रितिखौ जे मा माने फैसा गाइखेर बायनो फैसा गैयिखौबो ससियेल मिडियायाव बुंग्रा माबा मोननैसो बिदि पस्ट होना दंमोन दे आं एसे बावबाय बे पस्ट होनायखौ आं एसे नैबे स्क्रिनशट खालामनानै खिथाना होगोन बिथाङा मा फेसबुक पेजाव मा लिरनानै होदोंमोन मा पस्ट खालामदोंमोन बियो आरो बेवहाय बिथाङा बुंनाय बादिब्ला जाय बाथ्राखौ बुंदों बे नंगौब्लाबो नंगौ नङा होमबा जिहेथु गाइखेर बायनाय फैसा गैयिखौबो ससियेल मिडियायाव होनाय बेबो गिदिर इशु नङाना नङा होमबा बेफोर गासिबो भिउवार्सनि थाखाय जायो नङा होमबा आई मिन भिउ मोननो थाखाय जों बेफोरबायदि बुस्थुखौ बानायो आरो दै दा आंनि बेलायाव जाबाय आं भिडिअ बानायनाया जे एसेबां फिसा फिसा रावखौ लानानै माने एसेबां गिदिर इशु खालामनाङा आं बेखौनो हास्थायो मोनसे मोजां टपिक लानानै ससियेल मिडियायाव फैनांगौ आरो बास बुंनांगौ आरो आंनि बुजिनायावथ' एकदम फिसाथार आरो भेरि स्मल एकदम स्मलमोन आरो जिनिसा बेखौनो ओरैबायदि खालामबाय मानसिफोरा एनिफ्राय दा बेवहाय ओरैबायदि मोनसे खोथा दै जिहेतु बै बुस्थुखौ बानायनायनि रिजना जाबाय मा ससियेल मिडियायाव ओंखारबाय जेब्ला जोंनो भिउ नांगौ जायो नङा होमबा आंबो सासे क्रिएटर अके आंनोबो भिउ नांगौ दा गुबुन बिथांमोनाबो जुदि बेफोरबायदि भिडिअखौ बानायदोंबा बेयो जाबाय बिथांमोननि भिउ मोननो थाखायल' आरो बेवहाय बिदि जेबो इशु गैया बिथांमोना बेखौनो बास माने फिसा फिसा रावफोरखौनो बोफ्लाव माने गिदिर खालामो गिदिर इशु खालामो जाहाथे माने भिडिअआ भाइरेल जायो बिनि थाखायल' खालामो आरो बिनि अनगायै जेबो माने रिजन गैया आरो बेफोर भिडिअखौ बानायनाय नङा होमबा बेनो दा फर एग्जाम्पल बुंनो थाङोबा जितु आं बे भिडिअखौ बानायदों नङा होमबा दा बे आंनि बे भिडिअ बानायनायनि थांखियाबो मा जितु मोननैसो आंबो जेन भिउ मोनो नङा होमबा बेनो आरो दै आं थार खोथाखौसो बुङो आं जानला मानला नंखाय खोथाफोरखौ बुंलाबाया नालाय एकदम माबे माबे मोनसे रावा आई मिन मा होनना बुङो बेखौ बबे रावा सैथो आं बे रावखौसो बुंनो नाजायो आरो दै जन गाज्रि बिथाङा पस्ट खालामबाय जे ओरैबायदि होननानै प्रितिनि बागै नङा होमबा थ' बे बाथ्राखौनो आरो जुदि बिनि हाजबेन्ड नङा होमबा एम जे एनिथिं ना मामोनलाय बे बिथाङा जुदि रियेक्ट खालामोबाथाय अब्ला बिनि आरोबाव जितु बाथ्राया आरोबाव लावबाय नङा होमबा लावबाय मोजां जालायबाय कन्टेन्ट क्रिएटरफोरनि थाखाय आरोबाव भिउ मोनो भिडिअ बानायनो थाखाय खाबु मोनलायबाय अब्ला बेनि आन्दोआव जाबाय मा साफ्रोमबो क्रिएटरनो भिउवार्स नांगौ if they are doing all of this then that is only for view nothing else सिदा बाथ्रा भिउवार्स नांगौ भिउ मोनब्लासो जोङो एसे एनै गरसे गरनै थाइफा थाइनै इनकाम जायो रेभिनिउ जायो if there is no viewers then no revenue तो आंथिया रावा आं दुगा देखायाखै दे I am not showing myself that I am a very smart I am not smart okay आं खालि बेखौल' बुंदो जिहेतु बेफोर गासैबोनि आन्दोआव ससियेल मिडियायाव जे मोनसे फिसा जाहोनखौ लानानै जे माने बोफ्लावो लबर बायदि नङा होमबा बेनि गुदि जाहोना जाबाय मा जों साफ्रोम क्रिएटरनोबो माने मा नांगौ भिउस नांगौ नङा होमबा बेनि थाखायल' आरो दै एनिफ्राय दा थांखिया जाबाय मा
आंनि बुंनायनि थांखिया जाबाय मा जितु आं भिडिअ बानायनायनि थांखिया जाबाय मा माने फिसा फिसा जाहोनखौ लानानै एसेबां गेदेर इस्यु खालामनाङा मोनसे मोजां टपिकनि सायाव बाथ्रा सावरायनांगौ नङा होमबा थ' बिथाङाथ' ओरैबायदि मोनसे खोथा दै आं बिथाङा होननानै बुंदोंब्ला सोरखौ बुंदों आं जन कार्जि बिथांखौ होननानै बुंदों नाय जिहेतु जोंनि समाजाव स्पेसियेलि आं जोंनि बर' हारिफोरनि बागै बुंनोसै बेयाव जिहेतु माखासे बिराद माने हिन्जाव लांखारनाय माबानाय बायदिसिना जायो नङा होमबा थ' बिनि सायाव बिथाङा पस्ट खालामो मोजां मोजां पस्ट खालामो एकदम आं बेयाव सापर्ट दं आरो फुल सापर्ट दं आं बिथांजों थ' बेफोरबायदि भिडिअ'थ' मोजां नङा होमबा थ' ससियेल डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोंहा एसेबाबो माबा मोनगोन मा होनना बुंगोन बेखौ गियान मोनगोन बेफोरबायदि भिडिअ'नि गेजेरजों आरो खिन्थु नाङा फाङा भिडिअ माने ओरैनो जानला मानला बखिबा जायाना नङा होमबा आंनियाबो जानला मानलासो जाबाय नामाथाय आं बेखौ बारा बुजियासै खिन्थु आं रावखौ बांद्राय एक्सप्रेस खालामनो हायाखै मा खिन्थु आं बेफोरबायदिखौ हास्थाया दै फिसा फिसा जिनिसखौ लानानै माने इसिबां गिदिर इस्यु खालामनाङा ससियेल मिडिया नङा होमबा थिग रावा जाबाय मा बिथाङा हाबा जानाय इट्स अके आंबो मिन्थिगौ मिन्स वाट पार्सनेलिथ' आं बेखौ लोगो मोनाखै अब्लाबो आं बुजिनायाव आरो दै आं मिथिगौ बियो हाबा जानाय बिहामजो रानि नङा होमबा बिहामजो रानि होननानै बुंब्लाथ' मिथिखायो बिथांनानो बिनि बिसिया दै आंनि बुजिनायावबो खिन्थु आंबो सियर नङा कनफार्म नङा दै खिन्थु बेनो आरो 99% कनफार्म आरो आंनिफ्राय दै ओमफ्राय बिथाङा दा फिसालाबो दङ होननानै बुंदों थिग दं इट्स अके खिन्थु आंनिफ्राय मोनसे राव बिराद रोखा आं मानि थाखाय जन कार्जि बिथांखौ मोजां मोनो होननानै बुङोब्ला समाजाव जानाय माखासे बेले बेजे नङा होमबा बेफोर रावखौ लानानै बिथाङा ससियेल मिडियायाव फैयो आरो मोजां मोजां बोसोन होयो आं बेनि थाखाय बिथांखौ एकदम हेड्स अफ आरो बिराद मोजां मोनो बेनि थाखाय दै आं बेनि थाखाय बिथांनि फेन आरो मिथिबा ना बेनो आरो लोगोफोर दा जेरै बिथाङा प्रितिनि बागै पस्ट खालामबाय मा पस्ट खालामखो जे गाइखेर बायनो फैसा गैयाबाबो बेखौ ससियेल मिडियायाव होयो होननानै इट्स अके ससियेल मिडियायाव होदोंब्लाबो गाज्रिबो जायाखै बिथाङाबो माबा मोनसे साननानै होदों जानांगौ नङा होमबा खिन्थु बेथ' एसेबां माने गेदेर इस्यु नङा रायलायनो थाखाय आंनि बुंनाया मा आं इनडाइरेक्टलि माबाखौबो जावाखै बिथां जन कार्जि बिथांखौबो जावाखै बा प्रितिनि जानानैबो आं बुङाखै आंथ' गेजेरनि आइ एम अलस' बा क्रिएटर स' बेनिखायनो आं जास्ट भिडिअ बानायदों थ' बेफोर गासिबोनि आन्दोआव माने मा जोंनो भिउ नांगौ नङा होमबा थ' भिउनि थाखायल' बेफोर गासिबो बानायनाय जायो दै सोरबा मोजां बानायदों सोरबा गाज्रि बानायदों बेफोर गासिबो भिउनि थाखायल' बानायो भिउनि थाखाय बानाय मिन्स वाट रांनि थाखाय बानायो दा राङानो बहुत गेदेर बुस्थु ना नङा होमबा जुदि रां दं अब्लासो नोंनि लाइफ स्टाइल जा मा जा एभ्रिथिं नङा होमबा नों गावनि गोसो बायदि सोलिनो हायो आरो दै थ' बिदि होननानै जितु माने आंनि बुंनायनि ओंथिया बे नङा जे राङानो गासिबो होननानै जे गासिबो खामानिखौ मावगोन बे नङा जुदि सिमाखौ बारोबाथ' नों बेखौ साजा मोनखागोन नङा होमबा सिमा बारनाय जेबो ओंथि गैया आरो सिमा बार होननानै बा माबा मोनसे गाज्रि खामानि बा जायखौ समाजा एक्सेप्ट खालामा जा एक्सेप्टेबल नङा बेफोर खामानिखौ जे मावनांगौ बे बाथ्राखौ आं बुङाखै जिखुनु बेफोर गासिबोनि कन्टेन्टआव जिखुनु मा थायो भिउनि खोथा थायो आरो दै भिउ मिन्स वाट फैसानि खोथा थायो आरो दै बेनो आरो आं थोंजों मानसि नालाय पुरा थोंजों बुङो आरो बाथ्राफोरखौ आं बांद्राय माने थासिमलाबायनो रोङा थाव गुबै होनानै बाथ्राफोरखौ स्लिप खालामनो रोङा आंनिया खाब्रां खुब्रां थोंजों बाथ्रा आरो अके देन बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेयावनो जोबथ'बाय गोजोन्थों